गोख्रै बोलोखौ नागारनानै दा हाग्रामा सारनि बिपिएफ हानजायाव आं जयेन जानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव जासिहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि मोनसे भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै। इउपिपिएल दोलो एबा प्रमद बर' सारनि दैदेननायाव सोलिबाय थानाय आथिखालनि बिटिसिनि सरकारा रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हामाराखै नामा? दा बिनिनो माखासे नुथायफोरखौ जों नुगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरजों, खौरां बिजोंनि गेजेरजों। दा बिनिनो मोनसे नुथाया जाहैबाय इन्टिबिल ओनसोलनि माखासे इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा माने इउपिपिएल दोलोखौ दुखु मोननानै रबिराम नार्जारि सारनि दैदेननायाव बिपिएफ दोलोआव हाबफैनाय एबा जयेन जाफैनायखौ नुनो मोनदों। दा बिथांमोनहा मानि थाखाय जयेन जाफैखो बिपिएफ दोलोआव इउपिपिएल एबा सरकारखौ गारनानै? दा मोनसे भिडिअ ओंखारदों, बे भिडिअनि गेजेरजों एसे नायनानै लादिनि। मोनसे रां मोनैनि थाखाय नङा, माबा मोनसे अनसुंथाइ मोनैनि थाखाय नङा इउपिपिएल दोलोखौ आं दिनै नागारनाया। जोंहा दे जाथि हिसाबै थांनानै थालांनांगौ इयुन जेनेरेसनफ्रा। आरो जाखिनि बाथ्राखौ जोङो बुंनो थाङोबाथ' साफ्रोमबो बर' माहारियानो जाम्बा जाम्बि मोनथिजोब्बाय प्रमद सारनि माखासे आखुथायखौ। बेथ' गिबियावबो होनबोदोंमोन, आं बड'लेण्ड मोनाब्ला आं मालाबाबो आङो माबा जाया, EM जाया आरो आं गावबुराबो लाबावासै बे बाथ्राखौ बुंबोदोंमोन। नाथाय जों दा मोगा मोगि नुबाय जे गावनो गाद्दिनिसो लबि जानानै जोंनि रायजो राजाखौ माखासे गुबुंलेयाव लाबोनायखौ जों नुदों। आं बिनि थाखायनो दा इउपिपिएल दोलोखौ नागारनानै हाग्रामा सारनि बिपिएफ हानजायाव एंगेज जाबाय। आरो आंहा फोथायनाय दङ गिबियाव जोंहा जेसेबां हाग्रामा सार सोलिबोनायाव जा मोननांगौ मोन्थाय मोनबोदोंमोन, नाथाय जों दा अफिस टफिस खाराब्लाबो जों मोनथिनो मोन्दों, खोनाबोबायबो नुबायबो। माखासे जोंहा मोनखानाय बुस्थुफ्रानो गोमालांनोसो थांगासिनो दं, बेखौ जोङो नुगासिनो दं दा। दा बेफोरखौ नुनानै आङो बिदिब्ला जोंनि जाथिया मारैहाय थांनानै थालांगोन बेखौ सिन्था खालामनानै आङो गोख्रै दोलोखौ नागारनानै दा हाग्रामा सारनि बिपिएफ हानजायाव आं जयेन जानाय जाबाय। भिडिअखौ नायनानै हमनो हाबाय बिथांमोनहा आसलते थाखा फैसा बा माबा मोनसे अनसुंथाइ मोनैनि दुखु मोनाखै। बिथांमोनहा ओरैबायदि खोथाखौ दुखु मोनदों जे थाखानाय बिटिसिनि पावार फांसनफ्रा माखासे खमायनाय आरो बेजों लोगोसे बिटिआर एग्रिमेन्टजोंनो बर' हारिया रासिन खैफोदाव थांगासिनो दं होननानै बिथांमोनहा हमदांनो हादों। दा आरो बेजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोरखौबो बिथांमोनहा मोजां मोनाखै जे बिथांमोना थारैनो बे प्रमद बर' सारनि माखासे सिगांनि बाथ्राफोरखौ बुंदों जे जेब्लासिम बड'लेण्ड जाया अब्लासिम माने बड'लेण्ड दाबिनायखौ नागारा आरो खुनु दिन बिटिसिनि EM GM जानो बिथाङा माने जांख्रिखाङाखै, बड'लेण्ड दाबियाखै आरो बेजों लोगोसे गावबुराबो जानाय नङा, बेबायदि खोथा माखासे बुंदोंमोन। दा बेफोर खोथाखौ लानानैनो बिथांमोना बेयाव माखासे जुक्ति दिखांदों। दा भिडिअखौ नायनानै नोंथांमोना हमनो हाखाबाय। प्लिज कमेन्ट लिरना हरदो कमेन्ट बक्सआव। बर' सुरक्षा समितिया रागा जोंबाय दै, खिन्थु जल जीवन मिशननि बेनारखौ खालि बर' रावजोंल' लिरनायनि डेन्जार जोंखाबाय आरो प्रतिबाद खालामनायनि दावराव दावसि जाखासिगोन। माने ओरैबायदि धमकि होबाय, भिडिअखौ नायनानै लादो। ओरैबायदि रागा जोंखाबाय बर' रावजोंल' लिरनायनि थाखाय। भिडिअखौ नायबानो बुजिखासिगोन बिथांमोनहा माने बेसेबां रागा जोंखो बर' दैदेनगिरिफोरनि सायाव खालि बे बर' रावजोंनो लिरनायनि थाखायनो। नायदो बिदिबा भिडिअखौ। বড়ো ভাষাৰ লগতে অসমীয়া ভাষাটো ইংলিছ ভাষাটো আপোনালোকে সন্নিৱিষ্ট কৰক। কাৰণ কেৱল প্ৰতিবাদ কৰাৰ লগে লগে এই বেনাৰবিলাকক কেৱল দুই এখন বেনাৰ আপুনি বেনাৰ চেঞ্জ কৰাই কিন্তু দায়িত্ব সামৰিব নোৱাৰে। এনেকৈ স্পষ্ট কৰক অৱৰূঢ় আমি এতিয়া আগতে কৈছোঁ, এতিয়াও কৈছোঁ, যেতিয়ালৈকে BTCৰ সম্পূৰ্ণ সকলো বিভাগত অসমীয়া ভাষাটো বড়ো ভাষাৰ লগত অসমীয়া ভাষাটো সন্নিৱিষ্ট নহ'ব কিন্তু
কোনো চৰকাৰে কিন্তু ইয়াৰ পৰা ৰেহাই নাপাব কাৰণ কিয় আমি আমাৰ অধিকাৰ আই অসমীয়া এই আমাৰ মাতৃত্ব যিটো মাদাৰ টং বুলি কয় এই ভাষাটো আপোনালোকে পৰিহাৰ কৰি বেলেগ ভাষা প্ৰতিবন্ধ কৰিব এয়া কিন্তু বাস্তৱ সত্য কথা লক্ষণীয় কথা যে আজি বাস্কেল ব্লকৰ সন্মুখত জল জীৱনৰ এই যিটো আঁচনি যিটো বেনাৰ কমাইছে তাত আপোনালোকে কেৱল বড়ো ভাষাটো সন্নিৱিষ্ট কৰিছে ইয়াত কেৱল বড়ো জনগোষ্ঠী যেতিয়ালৈকে অন্ততঃ BTCৰ প্ৰত্যেকটা বিভাগত অসমীয়া ভাষাটো সন্নিৱিষ্ট নহ'ব কিন্তু এক কিন্তু অনগতশীল সাংঘাতিক জনগঠনিমূলক এটা সাংঘাতিক এই ৰাস্তাৰ বা সাংঘাতিক প্ৰতিবাদ সাব্যস্ত হ'ব সেই পঙ্গুপদাক স্পষ্ট কৰিব কৈছোঁ কেৱল মাত্ৰ এই এটা ভাষাক সুনিশ্চিত কৰি বাকীবিলাক ভাষাক ন্যায় প্ৰতিপন্ন কৰাৰ ক্ষেত্ৰত যি এক পলিটিকেল কনস্পিৰেচি ইয়াক কিন্তু মানি লোৱা নহ'ব অনতিপলমে আৰু জল জীৱন বিভাগৰো মই এক্সিকিউটিভ ইঞ্জিনিয়াৰ ভৱেন স্বৰ্গী ডাঙৰীয়াক অনুৰোধ কৰিছোঁ 24 ঘণ্টাৰ ভিতৰত যদি ইয়াত যদি বড়ো ভাষাৰ লগত যদি অসমীয়া ভাষাটো সন্নিৱিষ্ট নহয় এই বেনাৰখনৰ বিৰুদ্ধে জনজাগৰণ সৃষ্টি ব্লকত কিন্তু এই জ্বালা ব্লকত ঘেৰা প্ৰতিবাদ হ'ব অৱৰোধ সুৰক্ষা মেলি স্পষ্ট কৰিব সেইকাৰণে প্ৰভু ডাঙৰীয়া স্পষ্ট কৰিব খোজোঁ যে প্ৰত্যেকটা ডিপাৰ্টমেণ্টত অনতিপলমে 7 দিনৰ ভিতৰত প্ৰত্যেকটা ডিপাৰ্টমেণ্টত বড়ো ভাষাৰ লগত অসমীয়া ভাষাটো আৰু ইংলিছ ভাষাটো এছ'চিয়েট লেংগুৱেজত আপোনালোকে লিখাৰ কাৰণে নটিফিকেশ্যন জাৰি কৰক অন্যথা কিন্তু প্ৰত্যেকটা ডিপাৰ্টমেণ্ট কেৱল ওদালগুৰি বা কোকৰাঝাৰ চিৰাং কোকৰাঝাৰ কিন্তু ইয়াৰ সাংঘাতিক প্ৰতিবাদ কিন্তু হ'ব ইয়াতে भिडिअखौ नायनानै बयबो हमनो हाखाबाय जानांगौ जे बिथांमोनहा मानि थाखाय इसेबां रागा जोंदों माखौ बोराबदों माखौ खुद्रिदों दा आं गोबांथार बुंला दिनैनि भिडिअखौ गोलाव खालाम सानाखै एसेयावनो दोनथ'बाय जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि